एनर्जी Tasobibar energy. गामसा भी खुल गया मेरा लेंटी Energy kali. नहीं Tasobibar oma energy. 1000 मोनबाय आरोना लोगोफोर मोनसेल' एनर्जी लोगोफोर एनर्जी Bwrw एनर्जी लोगोफोर एनर्जी भिटामिन एनर्जी थास'बिबार दै देरबोदों ओमफ्राय नै खोस्लिबाना मा सिस्टेम गोजावलांबाय दायो अमाखौ लाबोबाय ओमफ्राय बिखा माखासे लाबोदों ओमफ्राय दायो अमाखौ रुनो नागिरबाय आरोना दायो रुबाय नै होबाय नै थास' बिबारा लोगोफोर माने गोमोन बांद्राय गैया गोथांसो साबसिन जायो ओमफ्राय दायो बेखौ गोलैबायसो दायो बेखौ सायनोसै आरोना लोगोफोर दिनै जोङो फार्स्ट टाइम अमाजों थास' बिबारजों जानो नागिरदों नायनोसै माबायदि जायो टेस्टआ दायो थास' बिबारखौ सायबाय नै दायो नै थास' बिबारखौ हाबाय जोंना बिदिसो हायो लोगोफोर सोरबा सायो मानो होनबा बिदि हाबा थाब गेब्लेयो आरोना फिसानो दायो सनिया सायदों थास' बिबार दायो अमाखौ सुबाय नै अमाया जा स्र' जाबाय रुनानै दायो नै थास' बिबारखौ सुबाय मैथाखौबो सुनोसै नै सान्दुंआनो गैया लोगोफोर अखा दोमैलुल' खालि जोंहा नै टमेट'बो होयो नोंथांमोना टमेट' होनानै जाबानो जाबाय गोथाव जायो जानबाय दानिया सामब्राम होबाय दानिया अमाखौ होबाय माला मोनजायो नेगासिनो लोगोफोर बाबायाबो हनै नेगासिनो दायो संगासिनो अमाखौ ओमफ्राय दसे मोनहोग्रोदों अमाखौ वाव कितना टेस्टी दिख रहा है दायो खांनानै दोनसिगोन आरोना लोगोफोर माने थास' बिबारखौ दायो सानायाव उसुबिदा जायो नालाय ओंखायनो अमाखौ खांनानै दोनग्रोबाय ओमफ्राय दायो थास' बिबारखौ होनोसै होबाय थास' बिबारखौ मैथा होबाय दायो नै मैथा होनानै एग्लिबाय आरोना दै होनोसै दै गुदुंखौ होबाय नै फुदुंनानै दोनदोंमोन दहायो खोबनानै दोनसै दसे दानिया थास' बिबारखौ साबाय नै
अमाखौ होबाय नै दानिया साखांनानै दानिया गेब्लेला आरोना अमाया दायो नायनो नागिरबाय एसेरानो वाव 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 कितना टेस्टी दिख रहा है अमा ओंखाम जानोसै बायद' अमाजों थास' बिबारजों अमाजों थास' बिबारजों ओहो एनार्जी गामसा भी खुल गया मेरा लेंटी नहीं ये देखिए एनार्जी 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 लै एनार्जी थास' बिबार एनार्जी गलै नहीं एनार्जी एनार्जी थास' बिबार आयै थास' बिबार एनार्जी एनार्जी लै थास' बिबार अमाजों थास' बिबारजों थास' बिबार एनार्जी थास' बिबार एनार्जी थास' बिबार अनला नहीं अमा थास' बिबार अमा एनार्जी हाव दायो ओंखामखौ जानोसै थास' बिबारजों अमाजों जिसिबि लानानै फैलायबाय खेंख्रा खेंख्रि जायगायाव नैबे हाजोसो नै गुवारै अन्थाइ जोबो गासिनो हाजो बारियाव फैदों नै लोगोफोर अफ-र'ड नै हाजो बारिनो वाव नै लोगोफोर जा साइज सिनारिया माने सेफारा बुंबाय ओमफ्राय दायो थांबाय ओमफ्राय जोंबो थांनो नागिरबाय ओमफ्राय नै बेसेबां मोनदों 1000 मोनबाय आरोना लोगोफोर मोनसे ल'राव नै 1000 मोनबाय लोगोफोर दानिया मेथाइ जाहैदो जों खुसियानो बारा मा जागोन इजों अमा जाहैनोसै अमा लायनोसै लोगोफोर अमाजों थास' बिबारजों जानांगौ जाखागोन
Nơi हाखर जायगा आज मोनबाय नै लोगोफोर